Tukai, Sung Tiprasaro or Hani not Pansung, Hapanasung Tini Buni shelling with money. Buni shelling with Hamuklai Matomani. Nijini how to wish it in Dubai. Jotto Mantan Shotai Shagavit money, but Hazavit money, Rape Hazavit money, Kuno Bizar Manjani Babu, Sung Tini Bubagani leadership or Hani Tiprasaro Hadi. Semua hati tunggu like laka, sem bukan lagi bising transan lagi sini, kok tu no, sem hazak klien jauh jago pilih tunggu lagi jago, betin no orang nogo samu tongkana, cini cikon sa pandau fano no kai manjat kai dia no belakang no hambai, betul pandau kai cini leader so, je kok sawo cini bukan lagi kok no je pilih yo, abno Sini logi norogbo untuk hai panda kai pilih apa no norogbo jekunu onustano jekunu jaga thangkai malaikai kai sini atiyo sojon jaiti yoga malaikai kai kalendari thangkai birthday thangkai sini kono program lo sung malaikai kai sung je sabma ko lo no sungbo sini mai teaching songo sung masalai tamuni salai sung masalai omono je Sung teng besok bunyi gulam ni tong silai. Sung se ohani malik tong ni, cini kong bese otir praja tori ne tong ni. 184 jona raja sawi thangka raja to khailang ka. Sung tini tam ni bagai o hawa tong sung bui bai. Kuno dam rijab liya. Sung jotto jagano kiri poro khaima tong lai. Hadi sung kiri lai liya ini cuma sahaja. Sabno kiri cinte chole silai. Sing kiri ukulogo usrumang te usruna jaga kya sing ukulogo dewal langi thangka tabo thiki thang sing 5 thanya nang silai sabni bagai ani nini bagai sini sing bobishot ni komo mobawan sugane sini busa budui dongo sini busuk dongo sing je tabo asu kosto mari dongo bomi thinang tamung nai amlo sing bisa mawan sungai sing asaika torkha lokha tini songsar khaika family khaika nokung khaika boyosungka singi ke boyos manu logi sing khri thaka kan sini daityo pai thaka amhaya sini daityo no sing kahangka ma khaile ne lai thangnai jorawo 70 bochoromoi Tripura hao sini okraro rajniti khainero gobang rajniti bodol khlailaika buth rilaika netarok sama haikaino jani candidate thekeba jani neta songlai MLA মন্ত্রী gobaं masalah lainnya. Mungkin sing Tripura Raja Niti Prasara bisa sekali sing agini simi sing Bamfront mengelenggar hamzah mani. Bamfront kelainya. Muka Menteri Senam kasini Dosro Debdo. Sing itu tini tamu manka, tamu maritong. Sini ohan busaran banci thangnani je lama tamu Islam kelangka. Abang sing lain kai sini mungsa kerja. Sini bebang hukum komunani digo thangori sing lukha abuni bagai fadi takoro bukuro asu bochor niulo sing Tripura hani Tiprasaro 70 bochor ami kobang neta snam laite sing owaisale sing bubagrano neta snam lai nale akomo sing sini lukuro bo sing masadai ma phrengnai fadi ojora belekena jora kaham sing bubagrano logiri gangkai bubagra obosshoi sini thinang ni bagai sini bursa butui sini busurok ni bagai sini bubagra obosshoi kuna sungno lang silai o 2023 ni bisingo ngai sing amsung saiman tongo kai tini rajniti no hamjak lai ang BJP no hamjabai CPM no hamjabai IPF no hamjabai Congress no hamjabai sing jofano fogi thangka kai ngai la kata kuro Haini bagai o 2023 ni sikang sing je sakapeno o hano muthang narnani bagai o hani busaro o hani lukurok tongthai snam klangani bagai sing bubagrano bebagno rajniti no torjoi party no torjoi gyoi sing waisa phaidi oro CPM Congress hini tonglai dia sing jotto bubagrano o hani busaro Tiprasaro tamu jomatia tamu deborma tamu riang tamu kaipeng tamu kolor bebagno sini bubagrano huni tongo sing ohani busa sing desakwa mutangjana nangnai hingga sing bahake mutangjaknai tau proshno abon sing bahake mutangjaknai hingga sing desakwa nang ketal kaisa rajyo nango a ketal rajyo IPFT
खालायफ्रो आं खरकसा IPF नि MLA आं गसैनो हारो जों IPF टी हाप्रो IPF टी खालायफ्रो जोंनो कताल राज्य एकबा तिप्रालेन कारि दिनायनि एक NC देबरमासो को सावै चिनि तिप्रा हो जत लुकुरनो मोटामुटी थानजा खाय 2018 साल जों MLA माइखे MLA माने यागुलो जों विधानसभायाव कक बनारखा जे चिनि तिप्रासार बाहायके मोथांजांनाय तिप्रासारनि ककप्रो अष्टम तपसिल दावै अब्ला जों इंराजि बाय एकबा जों जे ताबु जों बाइबेल रगो ते चिनि सेराय रग जे कक बरक सब्जेक्ट परै दंनाय बरक रोमान स्क्रिप्ट एकबा इंराजि बाय सुयो बियां थांनाय बर' फायनाय गोबां मानसिनि नाटक रक चिनि कविता रक जों इंराजि अक्षर बाय फरायलाय चिनि फरायनाय जुग्र नाम्बार गाहाम गाहामानै दंबायो दा आबनोसे चिनि BJP खायनाय रक जाराम बद सं दाबु मिनिस्टार बरक साइ दङ जों कक बरकनो बांला अक्षर बानसिदि एकेबा देवनागरि बाय सिना नांनाय जों दाबु चिनि सेराय रक आसे गाहामाखै फराय दङ कक बरक साबजेक्टआव 190 नि उपर मार्क मारनै दङ अ जराव जों बाहायके बेवसे बांला बाय सिना एकेबा जों देवनागरि उ संस्कृत हाय अक्षर बाय सिनायै जों बोसो चिनि कक बरकनो जों उन्नति खालायना आमनो जों वानसुथाय चिनि थिनां गाहामुथं चिनि हुकुम गोथां तंतं हिनै जों एसेम्बली बिसिङाव विधानसभा बिसिङाव आं निजि बासावै साजा जे त्रिंनो सालसा छुटि मारिनाय आबो जेहेतु चिनि बिसिकता आमो साव दारा रामपद बासावै सावाफोर मिनिस्टार याफोर ब MLA आनि गाने माव नाजुगा एहि त्रिं आबो थैगदे दियाखौ आमोनो सरकार छुटि तारिख खदि अमहाय रखै जों ऑब्जेक्शन खालायजागौ माना खालायजागौ के निजिनि बिसिकतारनो जों पालायना पर्यन्त जों माइसिं कथालायमिया नायसिले मालाय आंनाय दंनि जों मुजाबो इनका आबो कायसा षड़यंत्र आबो कायसा चिनि भादा चिनि तिप्रासारनि हुकुमनो मोथांथानि आबो कायसा भादा आंनि आसायजा इनका आबरनो आबादारनो जों बाहारै थानांनि आबादारनो सवायै जों बसकां आगै थानांनि बागैनो जों तिरि बुबाग्रा जों लगिरि दङ फादि दाखरो बुकुरो जों बेबारनो अ हाव मोथांनारनि बागै जों जत्त तिप्रासारक तिनि थानसांनि संमाखायनो कयजन तंनाय न कामियाव BJP खायतंनाय CPM खायतंनाय आं अ पार्टी सारा खायमालिया सुमाय तांजा अ आनि बुथुयो हाबजा खुनि तंनाय खांगाय सिनि दफा निनि साजो निनि साजला निनि बुसु नि भबिष्यत तामुंनाय आमनो जों वानसुना नांनाय दाफोर जों नुखा लाय थांनाय हाति बारसा बारनाय सिगां आगरतलाव सुरजित त्रिपुराहिनि खरकसा दुकानाव तंनाय ब बिनि तालब्रुमब्रुमनि जे बेतन मालिकनो सानमासे मालिक बाय बम हायके बुजा खा जों गाबो ससियेल मिडिया नि जो मोबाइल जों नु खाबले बम हायके बुजा इनका आमरनो नगै जों खायगनानि रोंना नांनाय खायगजांना नांनाय जों चिनि लुकुराव चिनि तिप्रासाराव तानि बागै बम हाय खलायजागै दं सालसा आनि लुकुंगो फायमान आबो नि लुकुंगो फायमान तिनि बबुनि लुकुंग खोनाहिने यागो जों नगो मोबाइल दाय जाय सिमि जों लाइरि दहर गायगला चिनि बिश्वजित देबरमा संनो वाक तक पुननो जों जे बुइ बुथार माहायके बुथार जागो लामाव गोबां मा ताबो रेप खाजागै दङ चिनि लुकुर चिनि बुरि बिसार किन्तु जों तानि खानायाबे आव आनि लुकुंगो गलाया हायकेबा आनि आत्मीय सजन गलाय खबजा गया हायनि बागै जों चुपचाप हाय निलारखै दंलायो जों ताबु निलारखै दंनानि जरालिया दाखरो बुग्रो जों हुंखाय ताबु जेकुनु जागो चिनि बर'रक दिप्राय खायजाखांखाय नरजाखांखाय चिनि बर'रक बुजाखांखाय जों जत जागोन हजागै बासालायना फायनाय आजागा राजनीतिनो हामजागलाय दंलै उंलाय बुइनि दफारकले जानि जत आनि सोलाय सिगां कगनारगलाय चिनि बर'म गोनां खामाहाय रुसुन हायके बुंनि थानसा आमथे हायके जों मा दंनाय मा खायनाय खाया हांखाय चिनि दफारकबो उरुमुरु जावै जों तमानानि दिगे थांनाय दाखरो बुकुर फायदि जों बते किरिउइ तंलै उंलायलिया जों साख्रि मानानो किरिउइ वाक तक पुनमान यांनानो किरिउइ नक मानि आहिनि याको आं तिनि जुदि BJP खाय तंखांखाय चिनि दफानोखाय साव फियक सिनायदा चिनि बुबाग्रा आमसुकै काहामकै जोंनो नायखलै तिसावै जोंनो थिथिखाय कलांना नाय तंमा जराव सिरिनो जों ताबो राजनीतिनो तरजांनाय तंखांखाय चिनि दफा बाहायके फियक जांनायदा आबुनि बागैनो चिनि दफानो फियक थानि नरकबो अ एक नं वार्ड कामुसरा बिसिनि लुकुरकङै फायदि बुबाग्रा जेफ्रुनो हुनो चिनि बुबाग्रा तिब्रामथानि जेखुनु जागा मिटिं
ini no sini amsani netarok leaders of sakangkai जों नगो सामुरक दंफानो जों दाबो गोबाग्रावनो लगिरिथाय बे 2 माससो दंसो 2023 नि विधानसभा इलेक्शन ओ 2 मासनि बिसिङाव जों जुदि थानसाखाय दङै फुनुगमान थांखाय भारत सरकार केन्द्र सरकार जेसाखायपानो अ हानि बुसारक मो थांजागनानि अमहाय पार्मानेन्ट सल्युशन भारतनि संबिधाननि बिसिंथिखायनो जोंनो रिनानि दिगे बर' बाध्य मांनाय का बाध्य साबो खालायनाय दिनैसिनि गोबाग्रानि जे नुहुन मुंबाय जों खानसाखाय जों फुनु दङनि आंबायनो मा खायनो दाखौ जों थांनि 2023 नो खुरसावै सबसमय कक मासा हंखाय 2026 साल हंखाय सिनि डिलिमिटेशन होननाय तामनो डिलिमिटेशन हिन नर हयतो बुजिया फानंगै दंमोन आवनि बागै आं दिनै डिलिमिटेशन ककनो नर सानाय डिलिमिटेशन माने अमनो जे सारा भारतबर्षआव 10 বছর পর পর বরক লেখা যাবে অমহাইনো 2026 सिनि भारतबर्षनि जे लोक गणना हायखाबो बरक लेखामु अब 2026 सालाव तो इसा गनाय जागनाय ओंखाय जों भारतनि लगे लगे जों त्रिपुराव दङ त्रिपुराव कायसा राज्य अ राज्यनि लुकुरक जों अल राज्य त्रिपुरासा बुसुबां टोटल पपुलेशन हायखाबा त्रिपुराव ताबो बुसु बरक बां आबो लेखा जागनाय जदिनो 30 लक्ष हंखाय अ 30 लक्ष त्रिपुरासा बुसु वानसा बुसु मणिपुरी बुसु मुस्लिम बुसु त्रिपुरासा चला बुसु पुरी बुसु अब बेबांनो चेराय बुसु जत बेबांनो गनाय जागनाय आजराव जों जे ताबु 131 जना 100 जना त्रिपुरा हावा हंखाय जों 30 जना 31 जना दं कागजे पत्रे फिया सालब्रुम बांलादेशनि त्रिपुरा हावा कासावै दं बाक्सा बाउंडारी बारङो फायो बाक्सा कालबार तलाति फायो बाक्सा ट्रेनति फायो प्लेनति फायो बे सालब्रुम अमहायखाय बांलादेशनि बरक जोंनि हावा कावै दं हंखाय ताबुबो प्राय 150 कोटी मतो बांलादेश दंख हिंदू वानजिद तो बरक आरो दंगै सुगमानिया आरो थुरुसार वाय बरक सातक जागो ओंखाय आबुनि पजाखाय जों त्रिपुरा हारि त्रिपुरा साराव मा हरसिने हाय नायनाय दि सिनि त्रिपुरा सालब्रुम अमहायखाय बांलादेशनि बरक फाइमां जों दाबुबो अबस्थायाव थां सबायखाय 2026 सालाव जखन बरक गने पायानो आजराव जों त्रिपुरा साराव अखानि बुसाराव 100 जनाव जों कयजन आंनाय हार्डलि 100 जनाव 20 जन आंनानो 22 जन आंनानो ओंखाय जों जत्त जागावनो आप्रुबो जों नरजाबनाय ताबुकसो जों जागा जे जागा 131 जना दंबसे जों जेकुनु सेबक प्लान थानि जेकुनु हस्टेल परे थानि कलेज परे थानि हस्टेल मान थानि जों 100 मात्र 31 खालायजा दंखाय आजराव थांगाखाय जों जे ताबु सिनि दफानि बागै हिनि जों चिरिगलाय लामाबोथ खायसिगलाय दंमोन माहाय आजराव जों आमते खालायदि मानो आमनो वान सुखाय आमनो जों मा सोंनाय मा सानाय सिनि लुकुरकनो ककरकनो जे जों बमो हायखाय खालायजागै दं जों बमो हाय उंनाय भबिष्यत आ ककरकनो जों सिनि चुरायरकनो सिनि सिख्लारकनो सिनि साखसालायरकनो जों जत लुकुरकनो जों मा सानाय दाखौ बुखो लाई थांनाय हाति बारसा सिगां साख्रितलांका जों हिनो चाक्रितलांगो हिनि बीजेपीनि मन्त्रिरक सावै दङ इ कबिखौबो तलांगो किन्तु निनि आमचाय सिनि कामुसरानि 1 नंबर वार्ड निखे माननाय करे सिनि हेजामारानि माननाय करे तांनि माननाय करे कारण अंडर ग्रेजुएट टीचर ओ जे क्लास 8 जरा फोरोंनाय अथवा क्लास 5 जरा फोरोंनाय अंडर ग्रेजुएट टीचर 558 जन प्लांका थांनाय साप्ताह ओंखाय आजागा 558 जन प्लांमासे सिनि त्रिपुरा खरचपान करे ठीक बीजेपी नि सिनि जनजाति नि तंनाय त्रिपुरा नेताराव आबुरो नुनु गेदे जों दाबो ससियेल मीडिया जुग जों आ मेसेज रनो जों हरजाक बीजेपी नि नेताराव नरक आरो आसुगै तामो खलाय दं निनि त्रिपुरा सरनो खरसा साख्रि रिया 558 जन तलांमानि नरक ताम खाय तो आमनु कगदे सारा खंगै बरक साराय ओंखाय सारा गैया तामनि बागै आरो आसुगै दंख सिनि ग्रेजुएट पाइजाक जरा बीए पास खालायजाक बरनो बतलांगो एक संगेनो 1472 जना प्राय 1500 कासा कासी चाकरी लांका ग्रेजुएट टीचर जरा बीए पास खालायजाक आ 1400 प्राय 1500 जों सरकारिनि जे रोस्टार हिसाबै हिंखाय जों 30 থেকে 31% माना नांगो माने 450 जना जों माना नांमानि आरो मात्र जों 97 जना माना जाफोर बुकुरो आबरनो जों सायमाना नांनाय
बेलाखेनो इम्पोर्टेंट बेलाखेनो नांगौमानि कक आमरक आकरनो जों वानसुङै फाइखांखाय मुंखौ टिक्लायो जों अ हानि मालिक रकसे सिनि थानि कुनु अधिकार से गरिखा सिनि मानदाय सप्ताह जत्त जागावनो जों नरजागै दङ दाखौनो तो फानसे जों तागबोदे किरिउइ राजनीति खालाय दंनायखौ जों तागबोदे चाकरिनो ट्रान्सफारनो नखु मायानो वाक्तो कुन मायानो किरिउइ राजनीति खालाय दंनायखौ फादि जों अमा हाइजरावो अ जरावो जों जत्त सिनि नखराव जों सिनि बुबाग्रानो लगिरिउइ अ हानि लुकुरावनो थाइखौ जोंनि जि बायथां बेबादनो थानसाखाय सामुख्लायो सिनि हादफानो सिनि बुसाबोति बुसरनो बानसेखानि जों सामुख्लायनायनि जों जतननो कयजानो मोनसु तिनि सिनि अ हानि लुकुराव अ हानि बुसाराव अ कस्तमानि तमानि तांगै जों तिनि कस्तमानबा जों जलिनानै रोंगिया वानसुमानि रोंगिया खा यगनानै रोंगिया जत बायथांनि बागै वानसुलायो निजि बायथां बाहायके हामनानै आमनोमों वानसुलायखांखाय जों तिनि सुदु निजिनि बायथां वान हामग्रानो सुइ वानसुगै दंखांखाय सिनि दफाखौ दिनै फियब जाब्ला आमनि बागैनो फायदि दाखर बुखुर अमहाय दं जों याखारै बुबाग्रानि थानसानि मारियो जों बेबाग नुकुराव थानसाङै सामुख्लायखांखाय ते बिसियाबले ते 2 मास से अ 2 मासो जों थानसाखै फुनुगै दंमानखांखाय केंद्र सरकार भारत सरकार जेसेकेबानो अ हानि तिप्रासाराव यक सानानि जे दाबि अ दाबि जों माननाय कारण सिनि बुबाग्रा खारिउइ सामुख्लायदों कतासिनि किसा गाजाका जे जों ताङै तिनि ग्रेटार तिप्रालेण्ड या IPF टिक्लायफ्रु जों तिप्रालेण्ड सानमान हिंखाय सुदु एडिसि आमचाय जे आमचाय एडिसि सिमि खाजार आबनो सिमि तिप्रालेण्ड सान हिंखाय जे एडिसि आमचाय बादेबो सिनि तिप्रासारक जे तंगै तंमनि जागा सिनि सिंनाव आंते हेगोबां दङ जे मोजां जागा हाति सरारक दङ बालागासिया रक दङ सिमनाव मटाइ गामि रक दङ जे जागा सिनि तिप्रासार तंगै दङ किन्तु आबो एडिसि खबजा गया सिनि कामाल गाट गानाव बाति पटिक सरारक दङ जे पाराव 1000 फेमिलि रक दङ आ जागाव लेम्बु सरारक दङ आ जागाराव सिनि तिप्रासार तंमनि जागा अमा हाइनो सुदु यां वेस्ट त्रिपुरा डिस्ट्रिक्ट सिमिया त्रिपुरा जत्त डिस्ट्रिक्ट सिनि तिप्रासाराव एडिसि नि फाताराव तंनायरावबो दङ इनका बरकनि कक वानसुगैनो बुबाग्रा तिनि तिप्रालेण्ड सिमि बाय सिनि तिप्रासार मोखांलाया जों ग्रेटार तिप्रालेण्ड जारा एडिसि नि फाताराव दङ बरकनोबो अ सिनि ग्रेटार तिप्रालेण्ड खबै जों बरकनि बानसेने लामानि कक वानसुगैनो बुबाग्रा तिनि अमहाय याप्रि सेवि दं इनका अ याप्रि सेतानि नों आं बेबागनो हानसाखाय फुलुंमानखायसो सिनि दाबिनो जों पुरन खायमाननाय नरक नुखोना लायथांनाय 22 तारिख 12 तारिख चिनि आस्तबल जेटा सामी विवेकानंद हिनि दाबो सरकार रेकर्डिंनि थागा आस्तबल मातो 1 लाखनि ऊपर बरक कुथुमा नुगै एवं के लामा पर्यन्त बरक सागलायलि आदिनो गाबनो नुगैनो केंद्र सरकार काबु एकेबारे बीजेपी सरकार वाना जागै त्रिपुरानि तिप्रासाराव काबुले थानसांबायखा जों बाहायके सरकाराव फायनाय वाना जागलाय आबनि बागै ताबु एडिसिनो डाइरेक्ट फान रिनानि हिनै गसेमा हायखाय पत्रिकाव जों कयदिन सिगाङावनो गाबनो थानसानि मारि जों अ थानसानो जुदि बसिगांग थाङै मानखांखाय जिनि दाबि जों अबश्य मान थानसा आमो एमन कायसे कक अ थानसा आबो जिनि बागै सिमिया जत्त दफानि बागैनो एमनकि जों पारा प्रतिबेशी क्लाब जत्त जागावनो जों जुदि थानसाखै दङमोन थाखाय सिनि दाबि माननानै आं पुनो बेबाय ओंखाय त्रिपुरायाव जों तामनुजा जोंनो सब समय राजनीति मोथोङै थानसानो जे सबाय जे राजनीति आबो जों नुखा त्रिपुरा राज्योनि इतिहास फायदि जों आ इतिहास जों आजागाते याकुं जों केरिलायनिया अजागा CPM कांग्रेस BJP IPF हियावै जत्त लुकुरक ताबु सिनि दफा मोथांजागनि अलामाव फाइबेटिनि आंजतन कयजानो मोनसे दिनै इलेक्शननि जराव चंमारिनि फायखांखाय हयथ' गोबांमा नेतारक फायनाय रां रिनाय तग रिनाय वा रिनाय कुन रिनाय हिनै बुट फायनायनि चेष्टा खालायनो जायतगनाय आबो आ हागर जों खालायनो कारण जों लायथांनाय सालरक गोबांमा सिनि तिप्रासाव जों नुजाखा सिनि तिप्रासाव बर' रां बायबायमोन
election kana ka rang rijang kana chungo budlu omo haike nukjamani bagino chungo luk phunugui basa butui ni chakri nai rabar bagani nai omo haiklai chungo thokai thokai o hani ti pasar mo thokai je rajniti klai o jaga sarkar chalmani chung nukha tabutin loge bubagra tongo bubagra chungo kono din thokai glak bubagra kogri kheri khano bo sob sumono chini bini stage mutli khiklai o hani busarok to mo thangnani bagui bo wansuk mani a wansuk mu a imang mo chung muk thang khlaide nini ani daitya ta kono buko nini ani daitya ro chung jodi fulfill khlaiman thangkai o hani busarok to chung oboshoi banjai mane te chini naharmu jebeta te prana nabo dakti no mane